खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो आं बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाहैबाय मावनाय गैयाब्ला ख्रिस्टान फोथायनायाबो गोथै। आरो बे टपिकखौ लाबोयैनि सिगां जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे पदनिफ्राय जों फरायनानै खोनासंनि। जाकबनि 2 अध्याय 26 पदखौ जों फरायनि। बेवहाय बेबादि जोंनि गोथार बाइबेलाव जों मोननो हादों। मानोना जिउ गैयाब्ला मोदोमा जेरै गोथै बेबादिनो मावनायफोर गैयाब्ला फोथायनायाबो गोथै। जोंनि गोथार बाइबेलाव जों फरायनानै मोननो हाबाय। जोंनि मोदोमा, जोंनि देहाया जिउ गैयाब्ला जोंनि आखाइफ्रा मावना, जोंनि खुगाफ्रा रायज्लायनो रोङा, जोंनि खोमाफ्रा खोनाया, जोंनि मेगनफ्रा नायनो रोङा। जोंनि मोदोमा जिउ थायोब्ला गोथां, जोंनि मोदोमा जिउ गैयाब्ला गोथै। थिग बेबादिनो नोङो ख्रिस्टान जिबनाव मावनाय गैयाब्ला, फोरमान होनाय सार्टिफिकेट गैयाब्ला नोंनि ख्रिस्टान फोथायनायाबो गोथै। फर एग्जाम्पल, सासे उन्दै गथ'आ गावनि फरायनायखौ फोरमान होनो थाखाय बियो फरिखा होनांगौ। फरिखा होयोब्ला मोजां आरो गाज्रिनि, फेल आरो पासनि सार्टिफिकेटखौ बियो मोनो। पास जायोब्ला गथ'आ मोजां फरायदों, मोजाङैनो स्टाडि खालामनानै लिरदों, बेनिखायनो बेखौ जों मोनथिनो हायो सार्टिफिकेटनि गेजेरजों बियो पास जाबाय। बियो पास जाबाय, मोजां जाबाय, मोजां मानसि। जायहा फरायाखै बियो फेल जाबाय, बेखौ जों मिथिबाय बे गथ'आ फराया, बे गथ'आ स्टाडि खालामा। आरो जायफ्रा फराया बे सार्टिफिकेटखौ मोना। सार्टिफिकेटखौ मोना। थिग बेबादिनो ख्रिस्टान जिबनावबो बेबादि मोनसे फरिखा दङ, आनजाद दङ। ख्रिस्टान जिबनावबो बेबादिनो। अब्ला नोङो नोंनि फोथायनायखौ नों माजों फोरमान होगोन? जोङो माजों फोरमान होगोन अनलायग्राफोर? गोथार बाइबेलाव सासे इसोरनि दास दंमोन, मोजां मानसि दंमोन इजराइलिफोरनि गेजेराव, आरो बिनि नामानो जाहैबाय हानुक। बे बोराय बैसोसिमहालागै गोबाव बोसोर बियो इसोरजों थाबायफादों, इसोरजों हामजा जादों बियो। मानसिफोरनि सिगाङावबो, इसोरनि सिगाङावबो इसोरजों बियो हामजादों। बे इसोरनि आगान आगान थाबायदों बियो। बेबादि इसोरनि खामानि मावबोदों। जागायजेननाय फार्स्ट अध्याय 21निफ्राय लानानै 26 पदसिमाव नोंथांमोना फरायोब्ला बेखौ मोननो हागोन हानुकनि बिसय। हानुकआ बेबादि इसोरखौ गिग्रा मानसिमोन, इसोरनि उन उन आगान आगान थाबायफाग्रामोन। बेबादि बेनिखायनो बेखौ बोराय अबस्था समावहाय थैनोसै समाव इसोरा बेखौ गोथाङैनो थैनायनिफ्राय बेखौ, हायाव मोदोमनि थैनायनिफ्राय बेखौ गैया खालामदों। इसोरा बेखौ गोथाङैनो दोनखोमादों। इसोरा बेखौ मोदोमैनो इसोरा बेखौ लांखोदों, थैनायनिफ्राय बेखौ दोनखोमादों। आरो बेनि बाहाय बाहागिफोर, फिसाज्लाफ्राबो, गामिनि मानसिफ्रा इजराइलफोरनि गेजेराव बेखौ नुनो मोनाखै, रावबो नुनो मोनाखै। बे गोथाङैनो इसोरजों दोनखोमाजादों, लांखोजादों। बेबादि सासे इसोरनि फोथायग्राया, इसोरखौ हामजा होग्राया बेबादि जायो अनलायग्राफोर। बेनिखायनो जोंनि फोथायनाया, जोंनि ख्रिस्टान फोथायनाया, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफ्रा जिसु ख्रिस्टनि आगान आगान थाबायनाय। जिसु ख्रिस्टनि आगान आगान थाबायनाय ख्रिस्टान फोथायनाय जिबना। बेनिखायनो जोंनि फोथायनायखौ फोरमान होनो नांगौब्ला जोङो जिसु ख्रिस्टनि आगान आगान थाबायनो नांगोन। आगान आगान थाबायनांगोन। रायनाय थाबायनाय, गावजों गाव हिंसा हिंसि खालामलायनाय, दाय हमलायनाय, खिफां खालायनाय, गासैखौबो जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों, गावजों गाव जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों, फोथायलायनायनि गेजेरजों जिउ खांनो नांगोन। इसोरनि सिगाङाव हामजा जानाय जिउ खांनो नांगोन। अब्ला इसोरा नोंखौ बै हानुक बादि बे संसारनि गासै जानाय जाथाय, गिथाव बाथाव आनजादनिफ्राय, थैनो गोनां, सैनो गोनां, गोग्लैनो गोनां गासै आनजादनिफ्राय इसोरा नोंखौ दोनखोमागोन।
इसोरा नोंखौ दोनखोमागोन। अनलायग्राफोर, जोंनि खृष्टान जिबनाव जोङो बेबादि आगान आगान थाबायोब्ला, हानक बादि जोङो इसोरजों थाबायफायोब्ला निस्सय नोंथांनि जिबनावबो आरो आंनि जिबनावबो जों बयनिबो जिबनाव इसोरनि अनखांनाय, इसोरनि दोनखोमानाया बे गिथाव बाथाव मुगायाव, गिथाव बाथाव आनजादफोरनि गेजेराव जों मोननो हाथारगोन। जों मोननो हाथारगोन। जोङो इब्रायनि 11 अध्याय 5 पदखौ जों फरायनानै खोनासंनि। फोथायनायजों हानकआ थैनायनिफ्राय बोस्लायजाबाय आरो इसोरा बिखौ बोस्लायनायखाय बिखौ रावबो मोननो हायाखैसै। इसोरा बोस्लायजाया सायाव बियो साखि होजादों, बियो इसोरखौ हामजाहोबाय। फोथायनायजों हानकआ थैनायनिफ्राय बास्लायजानायखौ मोननो हादों, अर्थात ट्रेन्सफार खालामजानायखौ मोननो हादों। इसोरा बिखौ बोस्लायनायखाय बिखौ रावबो मानसिफ्रा मिथियाखै बा नुनो मोनाखै आरो मोननो हायाखै। आरो बियो बोस्लायजाया सायावनो बे साखि होजादोंमोन। बे सासे इसोरनि दास, इसोरखौ गिग्रा, इसोरखौ फोथायग्रा मोजां मानसि होननानै मानसिफोरनि गेजेराव मिथिजानायमोन। बेनिखायनो इसोरा बिखौ गोथाङैनो बेखौ दोनखोमादों, गोथाङैनो बेखौ इसोरा लांखोदों। फोथायनाय गैयाब्ला जों इसोरखौ हामजाहोनो हाया। फोथायनाय गैयाब्ला जोङो इसोरखौ हामजाहोनो हाया। मानोना इसोरनियाव थांग्राया फोथायनो नांगौ। मानोना इसोरनियाव थाग्राया, इसोरखौ फोथायग्राया इसोरखौ गिनो नांगौ आरो इसोरनियाव थानो नांगौ। इसोरखौ दङ होननानै जोङो जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामनो नांगौ। अब्ला इसोरा नोंखौ दोनखोमागोन। गिथाव बाथाव आनजादनिफ्राय थैनो गोनां, सैनो गोनां, माबा मोनसे आनजाद जानो गोनांनिफ्राय इसोरा नोंखौ दोनखोमागोन। मानोना नों इसोरनि आगान आगान थाबायग्रा। खृष्टान जिबना बेबादि थैनायनिफ्राय बास्लायनाय जिबन। खृष्टान जिबना बोस्लायजानाय जिबन, थैनो गोनांनिफ्राय बोस्लायजानाय जिबन खृष्टान जिबना। बेनिखायनो बे जिबनखौ मोनबायब्ला जों आदद खालामनायनि गेजेरजों जों जिउ खांनि, जोंनि फोथायनायखौ जों फोरमान होनि, जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामनि। मानोना हानकखौ गासै मानसिफ्रा मिथियोमोन बियो मोजां मानसि होननानै, इसोरजों सायख'जानाय, इसोरखौ हामजाहोग्रा, इसोरनि सासे दैदेनगिरि, इसोरजों थाबायफाग्रा होननानै नोंखौबो मिथिगोन। जिसुनि सोलोंग्रा होननानै नोंखौबो मिथिनांगोन, इसोरखौ फोथायग्रा होननानै नोंखौबो मिथिनांगोन, मोजां मानसि होननानै। अब्ला नोंनि फोथायनाया फिथाइ थायगोन, अब्ला नोंनि फोथायनाया बोलोगोरा जागोन, अब्ला नोङो गोबां मानसिफोरजों मोजां मोनजागोन। इसोराबो नोंखौ दोनखोमागोन, इसोराबो नोंखौ निस्सय हेफाजाब खालामगोन। जोंनि खृष्टान फोथायनाया बेबादि अनलायग्राफोर। बेनिखायनो मावनाय गैयाब्ला खृष्टान जिबनाव फोथायनाया गोथै। जोंनि खृष्टान जिबना गोथै। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों, जिसु ख्रिस्ट'नि मुङै। गोजोन्थों।